hari itu जोबोद गोजोनथाव खौरां आरो सुबुं जिउनि थाखाय बियो मोनसे देरहानाय होननानै बुंनांगोन। मानो होननानै बुङोब्ला जोङो दानि सुबुंखौ खोब बांसिनहै बा 60 बा 70 बिसिनि बैसोनि गेजेरावनो रुंसारि जालांनायखौ जों नुयो। नाथाय नैबे मानगोनां बिथाङा आइजो आसलता बरुवाया जोंनि नैबे डिमाकुसि ओनसोलनि आरो बिथांनि आंगोफोरा फोरमायनाय बायदिब्ला आरो बिथाङा गावनो फोरमायना लानाय बायदिब्ला 125 बोसोर बिथांनि बैसोआ बारबाय आरो दासिमबो बिथाङा सुस्थ' भाबैनो दङ। बिथांनि जि मेलेम, बिथांनि जि हमदांथि, बिथांनि जि देहा गासैबो सुस्थ'यैनो दङ। आं बेखायनो बिथांखौ खौरां लानो फैदों, बिथांनिफ्राय बोर बिनो फैदों, जाहाथे बिथाङा जोंखौ बोर होयो गुबुन गुबुन खामानि मावलांनायाव। आरो बिथांनिफ्राय माखासे जोङो खोथा जोङो मोनथिनोबो फैदों, गावनि जिउखौ बोरै जोङो गोलाव समहालागै जोङो जोरनो थाखाय बा थांना थानो थाखाय माखासे गावनो गाव राहा लानो हायो, बेखौबो जोङो खौरां लानो फैदों। आरो आं दिनै न'खरनि बिथांनि फोलेर, बिथांनि फिसाज्लाफोराथ' बांसिनानो गैला, रुंसारि जालांबाय। नाथाय फिसौज्ला फिसौजो बा बिदिनो गोजान सोमोन्दोनि बाय बाहागि दङ, बिथांमोनजों सावरायदों। आरो जिहेतु जोंनि ओनसोलाव 125 बोसोर बैसोनि सासे सुबुङा गोग्गो गोसोजों, गोग्गो मोदोमजों बा गोग्गो देहाजों थांनानै दङ, दा बे गोजोनथाव बाथ्रा। आरो बेखायनो जों बिटिआर सरकारनिफ्राय माबायदि हायो राहा, बेनि राहानि थाखाय आङो बेबस्था लानो नागिरदों। बेखायनो बिथांखौ दिनै खौरां लानो फैदों। आङो बावैसो सिगां बिथांखौ लोगो मोनदों, मोनथिनाय मोनाखैमोन। मोनसे बुद्ध थानसालियाव बिथांखौ आङो लोगो मोनदों आरो लोगो मोननाय लोगो लोगो सानब्रैनि उनावनो आं बिथांनि न'आव फैनानै गासैबो बाथ्राखौ मिथिना लाफैदों। मोनसे गोजोनथाव खौरां, बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।